কৰিবলৈ গৈ আছো 2019 চন MP ইলেকশ্যন মাৰ্চ মাহৰ প্ৰথম সপ্তাহতে ঘোষণা হ'ব আৰু হয়তোবা ইলেকশ্যন এপ্ৰিল মে কিন্তু ইয়াৰ মাজত বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মাজত ভাতৃত্ববোধ ৰক্ষা কৰি পেলাই শান্তি সম্প্ৰীতি বজাই ৰাখি সকলোৰ বাবে উন্নতিৰ কাৰণে কাম কৰি যাবলৈ দল আজি অভ্যাস কৰিছে কোনো দলেও আজি চেকুলাৰভাৱে ধৰ্মনিৰপেক্ষভাৱে সকলোকে সামৰি লৈ আগবাঢ়ি যোৱাৰ কথা নহয় এনে অৱস্থাত আজি ইউপিপিএলে প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ যে আমি যিকোনো জনগোষ্ঠীয়ে আমি নোহোৱাকৈ কঠিন হোৱাকৈ সকলো জনগোষ্ঠীৰ উন্নতি আৰু অধিকাৰ লক্ষ্য ৰাখি পেলাই আগন্তুক দিনত আমাৰ ভাৰতত যদি ক্ষমতা প্ৰদান কৰা হয় যে ক্ষমতা প্ৰদান কৰে আমি আগন্তুক দিনত আমি এনেকেই কাম কৰি যাবৰ কাৰণে প্ৰতিজ্ঞাবদ্ধ আমি কোনো জনগোষ্ঠীক হেয় জ্ঞান নকৰোঁ অৱমাননা নকৰোঁ মঞ্চনা আমি নকৰোঁ সকলো অধিকাৰৰ কাৰণে আমি কাম কৰিব যাবৰ কাৰণে প্ৰতিবদ্ধতা প্ৰতিজ্ঞাবদ্ধ ৰাইজসকল ৰাইজসকল दावहा गोबां मानसिफोर दं आं बयनिबो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों 2019 सना फैगासिनो दङ दा 2019 सननि इलेक्सना फैगासिनो दङ 2019 सननि मार्च दाननि प्रथम सप्तायाव इलेक्सना घोषणा जागोन हिसाबै एप्रिल मे मासाव इलेक्सन जागोन रिजाल्टआ मेआव ओंखारहैगोन आरो बे समाव गोदान सरकार जागोन दिनै जों मिथिं खालामफैलायबाय बिराद मानसियानो फेसबुकआव थांबाय टिभिआव थांबाय सानफ्रोमबो फैनानै फैदों बे मिथिङावलायनो दा बेसेबां मानसियानो बिनिफ्राय आलादासेबां मानसियानो नामा सानदों नाथाय गावसोर साननायनि दाबो मानसि जाबाय बेखौ नुनानै गोबां फैनानै सानफ्रोमबो आंखौ सोंदों नोंसिना फैगौ 2019 सननि लोकसभा इलेक्सननि प्रस्तुतिया फुरा जाबाय नामा आंनो फंसेयाव बेनो फुरा जाबाय आरो जानांगौ गैया जों बेना साबा दा खोथाया जाहैबायबा जोंनाव बहा मिथिं गिदिर खालामनानै गौरबखौ जानाय नङा गाबोननिफ्रायनो जोंनाव मन्त्रि गौरबआव फैनानै स्किम जासिगोन सेन्ट्रेल ग्रुप नालायबाय दिल्लीनिफ्रायनो इउपिपिएलनि मिथिङाव थांबा आइडि नाम्बार दावजागोन इउपिपिएलनि केन्डिडेटनो मददनि रायजो BPFनि मानसिफोरबो दङ आं बे खोथा बुंदों मेल मिटिं जायोबा राजनिति हान्जायाथ' राजनिति हान्जाखौ बुंखागोनानो नाथाय जों दा माहारिनि मोजांनि थाखाय सानलायनो जों जगायनो खौसेया बायनो हागोन हाया आरो खौसेया माखौ बुङो खौसेया BPFजों थांनानै खौसे जानायखौ बुङाखै खौसेया बेखौसो बुङो BPFआबो 15 बोसोर सासन खालामनानै मावनांगौ बिबानफोरखौ मावफुंनो हायासै जेब्ला BPFआबो